जों साइमानो बसकांनि 17 तारिख में आफ्रोनो सिनी ताबुक जे प्रेजेंटली एडिसिओ जे चालक दंनाय अ सरकारनि मियाद पाइनाय तै अबनरुक सावै जे 6 शेड्यूल जे प्रोविजन दं अ प्रोविजन न रगैनो जों खबर मानखा जे गवर्नर यागनो अब थांसरे हेने हेके अबनि लग लगिनो सिनी जे प्रोविजन न तैनो सिनी जे किसा सामुं दंगो एबा के जों सानानि मुचुंमानि जिनि हास्ते हापाङो जों अबरक्तिनि जों मेमोरेन्डाम जमारे लाइखा खाकाव कन्स्टिट्यूशनली जे प्रोविजन दंमोनि अ प्रोविजन बायनो सिनि हास्ते हापां जों जे डिमान्ड न रिमानि बबो नायनेना जायतगै ओंखाय जों बो सिनि जे तिप्रासा हामक्राय एबा 6 शेड्यूल एलाकाव जे दंगो अबनि बागै काहामकै परिचालना एबा एडमिनिस्ट्रेशन खायना बागैनो जों खाकाव अ हास्ते हापां सिनि जे डिमान्ड दंगो जों प्लेस खायमनो बो काहामकै नायखलै सुक्रबि नायान हने देखेছে ओमफ्राय दाबो खोंमा बर' जे 17 तारिख परे जे गवर्नर जागा थांपानि जे कक फाइमानि आबार जागल खोंमा बर' जे ससियेल मिडिया रग नुख जाखा जे अबनो स्टेट गवर्नमेंट इचक माने फाक सेगै तलां सिनाय बा एडिसिएल कारन सबाय थांग सबाय तलां सबाय सिनाय अब हायरक नै कक आसामन तै निताम साने न अब तो 6 शेड्यूल नि कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दं आइदर जे ताबुक प्रेजेंटली चालक दंनाय बरक नियागो तो हिसाब बिसानि बागै फलो गरि मानो इयाखाबा गवर्नर नियागो अब पूरा प्रोसेसन न नाहारि मानो ओंखाय जों खानाका जे गवर्नर नियागो न प्रोसेसन नाहानाय सो अब हाय कुनु सबाय जागानि एबा सबायनि कुनु कगया अम कन्स्टिट्यूशन न रगैनो ओ जे सामु तांग बतांग र नाहार जागो हमने इलेक्शन की उंनाय ना गवर्नर चालक थांसिने 5 बोसोर अब हाय गवर्नर 5 बोसोर सागनाय तो अब कन्स्टिट्यूशनल प्रोविजन जों ताबो नुयाखो एबा जों सासुगमायाखो किन्तु इलेक्शन उंनाय बुफुर उंनायाव जों ताबो नासिङै मा दंनाय अब बसकांनि सालगो साख्लाय जानाय हलाय हामबाय जों पार्टी आईपीएफ तिनेंगै तिने खरब बाने काइसे टीम जों गवर्नर बेमा लायनानि बागै मिया जों अपॉइंटमेंट नि बागै जों एप्लीकेशन रेखा aboni yagulo tini जों मेमोरेंडम रे फाइका जों स्पेशली बनो मेमोरेंडम रे ना नांमाखाय अबसे बसकां 17 तारिख में एडीसी नि मेट पायो एवं पाइमानि यागुलो जेहेतु इलेक्शन उंगै केताल जनप्रतिनिधि गप एडीसी गप फॉर्म खाइमालिया अबन बागै ताबो गवर्नर नि यागनो ओ एडीसी नि प्रशासन थांनाय जेहेतु एडीसी नि प्रशासन गवर्नर नि थानि थांनाय फिया ताबो चालक थानिवो ताबो तिनि किसु से जाते गवर्नर चालक हनो तिनि जे रुल्स नरुक सावै जों किसु सानामो चंमारक तंमनो सानान बागै जों मेमोरेंडम सबमिट खायका आ जागा स्पेशली जों साका जेहेतु चिन्ह जागा थांनाय साल रग तिनि संविधान नरुक सायाखै प्रोविजन तंगो अबहाय
प्रिंसिपल सेक्रेटारी नि साइ कुचुक लेवल नि बररक ओ गवर्नर नि उंगै सामंग तांथानि ओ बरक चालगै मानो एवं आबनि बागै जों खरक तामनि बुमुं रेखा आ खरक ताम बुमुं हेंका चिन ओ जागाव चीफ जस्टिस रक उंगै थांका बक्ताग रिटायर हेंका ओ बररक न रेखा हेंका बचिन तिप्रासारं बागै काहामंनाय बा स्पेशली एडिशन बागै काहामंनाय आबन बागै जों ओ खरक तामनि बुमुं आबो मुखिया तिखाय लेंदो हेंका ओ बुमुंनो जों रेखा आबनि याग्लोते कायसा संविधान रक सावैनो जे जों साइमानखा जे तिनि एडिसी बाय एटास तंगै बा एडिसी एफआईआर एटास उंगै जाते चिनि ओ खरकसा कैबिनेट मंत्री न एपन दिमा खांकै चावो ताक आबनि बागै जों चिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जेहेतु नोडाल डिपार्टमेंट टीटी एडिसी नि एवं बना एडिसी एफआईआर नि तो चार्ज रुयाखै चालक खांकै बचिनि बागै काहामंनाय हनै जों रिक्वेस्ट खालायका जाते तिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरमगोनां मेबर कुमार जमातिया बो जगह इंचार्ज हिसाबै एडिशनो नाइनन बागै आबो संविधान नरकसावै इनक्लुड खायजाथों एवं अब हाइकै बसकांनि जे गवर्नर नि प्रशासन काहाम उंथों ओ सामंनो सानानि बागैनो स्पेशली दुइटा कायसा हेंगांकै एडमिनिस्ट्रेटर चंथानि चिनि खरक ताम जे बुमुं तंमानि बरकनो एडमिनिस्ट्रेटर चंथों एवं मिनिस्टर इंचार्ज हिसाबै चिनि ऑनरेबल मेबर कुमार जमातियानो ओ एडिसीओ बनो ओ माने स्कुब रिजाक्ट थं आबनि बागैनो जों दिनै स्पेशली बना मेमोरेंडम ना फाइमानि